थांनाय 17 तारिखनि सालाव बुकुक तुलसीदेव ब्रह्मा चम्पकनगर जांगिला गामि सालबाराव मैखोमामानि बन मांखा बर काथाल तकमाकारि आमचायो लुकुरकनो साकलायख्या बुमा रिनादेव ब्रह्मा हाकेनो नायतंनि चयावै नकबार आं मीडिया मानुक जाफिका आं बसा 17 तारिखआव कमामानि आंनि समारखान बसा काहामदा तंग बकरे होनो खबर खुश खबर माया होनो नि समारमा बागो आं बसा 17 तारिख कमामानि मिया 21 तारिखआव आं बसा मांखा आं नायतुगै मांखाता बजाग मांखा आं एको बलकाथा तंमाकारिव आं नि सरिया हंगा आं बसाना आं मांगला खुमु नि सरमा बागो आं बसानो मांखा अपमान फानांथों दुनाम फानां तंगाथो आं बसाना आं मान पाइगेराखा मिया 17 तारिख कमामानि मिया 21 तारिखआव आं बसाना मांखा आं बसा गाहाम करंनो आं मांखा तंमाकारिव बलकाथा तंमाकारि आं बखा तो गाहाम मा दंखा गाहाम करं मा बान बसाना मा बखान गाहाम नंखा गाहाम करं मा दं हामबा मिया आनि बसा कमावो आं नातो आमांसि मांगो तंमानि इनके आन कुमुनर ताम कुमुन आन गणेश देवरमान फुन सकवाइक्या सारे एकता दिगेव फुन सकवाइक्या निनिसराय कमामानि मादा माखानि सावंको माया हने हनो इनके आसोपन मातो निसरायनो आं नगो हनि साव निसरायनो नगो हनि हगांगानो को कुमुयानो साबायक्या निसराय मांखाबो थ हिमले थालायसनाय नायतुगै लायनानि हनि हगांगाबा जों थांलायक्या जों थांगो बन कल खायक्या माने आं सागा अमना आं बसासे मा नगो हंके नों रमै तनगारा देहनि साव गरमै तनगारा देहनि सामा परे खेबो आनो सावता को रमै तनानो आं नामा डाक्टर फुंनाने आं आन्दोलन रहका निसरायनो रमै तना फाइदि ताबुं नहि सावंकबा जों स आगतला जमनगनि सगै माने ले द कानि ताखु बुखु सिनेमा बरंनो रहका थानाय गादिं के नाय माने मासपान बर करिफु मासपान बर करे हिंके जों थांलिया रादापु थानाव थांका अ फुनबाय जों बन फुनबाय खायका कयेकटा फुन जत फुनबाय खायमा बल खातावने रबायो जों थानाव थांका अ फुननाबा जों तो मांखासनि साव हिंके बासबो मातो बरक रहमाव करे हिंके ए बरखे आको थानाव थांगै रादापु थानाव थांगै बेसो थांगै जों बिनाव को नायख्या लोकेशन नायख्या बरनि लोकेशन नाय बजागानि जोंनो फुन खाय आं बसासे मांखानि साव हिंकेबा खादं खाजाबले थाकुमै लोकेशन नायलायना हे थांलायमा परेखे लोकेशन नायमा परेखे जोंनो एको नाम्बार खाकायसा बिन नाम्बार ब रमानि लोकेशन उन्दै जागानि साव बे नाम्बार हो ताबुं ताखु गणेश देवमा मासाका अबरनि नाम्बार बस साइमानो बडा तलां तुलुंखा लासो 10 नाम्बार बरो नाम्बार का जों अ नाम्बार न रुवो एको नायतु खाता आं बसानको लोकेशन नायै थांका थां परका बोरै सावो आं साइमाले हनि सावो जत नामबन फुन खायमानि नाम्बार ब अकय थांका त नाम्बार बरो मानि थिंनो सामान बरका आलादा कायसा बरं नर जत मीडिया को नायतंनाय र मीडिया नायतंनाय र अ नाम्बार भुल कायसा नाम्बार मिस्टेक नङै थांका अ नाम्बार खे बिनिया दो अबा आलका बरक दुइटा नाम्बार खाना बिनि आलका बरं खायनो तंना त कायसा गजे जोंनो खायने बरकबो बाकबा अ जोंनो ताबंसिनो नाम्बार रहनाय बरक हिंके आलका बरक अ नाम्बार बिनबो सयाता अ नाम्बार पेखे अ नाम्बार न कलता खायबेसिरि अ नाम्बार खे अ कसी सय बरक सिब अबा हाय ओंनाय बरक ग्याब अबा आलका बरक बिनि नाम्बार तैफां बुं तैफां कारुइ तंनाय चेकलनाय तंना बाकबार बरक अ बाकबार बरक जोंनो साका जे ताबुं जोंनो अ नाम्बार 10 लास्ट 10 नाम्बार हिंगे जोंनो एकदम बरक काहानसे जों मालायबा फायक्या सालायबा फायक्या अ बरक अबा हाय ओंनाय बरक ग्या बन कलता खायजाबा सिदि बन लुकुर आं मा जाखा नरगो आं हायबनो नरगो बसा तंबायना बोरै बसा तंबायना आं हायनो नरगो बिरमान ता उंबा जाबादि बसा बति रंनो किसा खेल खायजाबा आं मा जाखा होनो नर ए आं इंगला खने ता हमबायदि लुकुर दो आं जतनो न खुलुमे हमबाय आं मा जां मा हाय पासि 17 तारिख सिमे मिया 21 तारिख जरा आं बसा नायतमो जाया नंया करे अब हायना र मा सबान तांग जाबादि बसा रंनो जतन खेल खायदि आं मा जाखा अब हायता माने नरका आनो हामया हायबा आं बसा बोले बसा माने इजन को नगो बसा माना आं बसा मासा संदारिसि अब हायता आं जाबाय हामबाय आं जतनो आं खुलुमै साव गाहाम करं सबाय गया ताबो आं बाइन दं आं बसा गाहाम करं नगो सबाय गजां सबाय